खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांगोन होनना। लोगोफोर दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिना लागोन दि जों बयबो सिनायखानाय आरो मिन्थिखानाय बे दुब्रि हाग्रानि सोमोन्दै। बेनिखायनो शास्त्र बिबुंथि बादियै नोंथांमोनाबो बे दुब्रि हाग्रानि सोमोन्दै मिथिनो लुबैयोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदान फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोनाबो नोजोर होफेरदोंना जों जेब्ला बाथि लगायो अब्ला दै गोथार खालामनो थाखाय बे दुब्रि हाग्राखौ होनाय जायो। गुबैयै बे दुब्रि हाग्राया जोंनि बाथौ धोरोमाव जोबोर गिदिर बिहोमा दङ। नाथाय खालि बाथौ धोरोमनि सुबुंफोराल' बे हाग्राखौ फुजायाव बाहायनाय जाया। गुबुन गुबुन धोरोमारिफोराबो बे हाग्राखौ फुजायाव बाहायनाय जायो। बेखौथ' नोंथांमोना बयबो मिन्थिखायो जानांगौ आरो खायसेफोरा मिन्थिस्लाबाबो जानो हागौ। थिग बेबादिनो शास्त्रआव बे हाग्राखौ इसोर श्री गणेशनि थाखाय बयनिख्रुइबो मोजां मोनजाग्रा होनना मिथिनाय जायो। जेब्ला जों बे हाग्राखौ इसोर गणेशनि मुङै बावो अब्ला श्री गणेश आफाया जोबोर गोजोननाय जायोनो। इसोर गणेशआ बेखौ मानो मोजां मोननाय जायो होनबा गोजाम पौराणिक सल'नि गेजेरजों बेखौनो मिथिनाय जायोदि जेब्ला अन्धसुर मुंनि रायखसा गावनि गाज्रि सक्तिजों सृष्टिनि गासै ऋषिमुनिफोरखौ मन'नानै लानाय जादोंमोन, जायनि थाखाय बै ऋषिमुनिफोरखौ रैखा खालामनो थाखाय इसोर गणेशआ बै दुथां अनलसुरखौ मन'नानै लानाय जादोंमोननो। बे अनलसुरखौ मन'नानै लानायनि उनाव गणेश आफानि उदैया आलौनायजों थानो सुखुयै जानायलाय ऋषि केशवआ बे दुब्रि हाग्रानि बिजौखौ मोन 27था गणेश आफानो जानो थाखाय होनाय जादोंमोननो, जायखौ जानायनि उनाव श्री गणेशनि आलौनाया सान्थि मोनखांनाय जादोंमोन होनना बुंनाय जादों। जायनि थाखाय दुब्रि हाग्राखौ इसोर गणेशनि बयनिख्रुइ मोजां मोनजासिनग्रा हाग्रा होनना मिथि मोननाय जायो। बेजों लोगोसे दुब्रि हाग्राखौ गोथार आरो सक्तिनि महर होननाबो मिथि मोननाय जायो, जाय हाग्रानि गेजेरजों गाज्रि बारहावाखौ होखारना गोथार बारहावाखौ लाबोनो हानाय जायो होनना मिथि मोननाय जायो। बुंनाय दं जेब्ला इसोर गणेशनो दुब्रि हाग्राखौ बावो अब्ला बेजों इसोर गणेशआ थाबै गोजोननानै भक्तनि गोसोनि साननाय हास्थायनायखौ थाबै फुरा खालामना होनाय जायो होनना। आरो बेखौबो बुंनाय जायोदि दुब्रि हाग्रानि मोनथाम बिलाइया ब्रह्मा विष्णु आरो महेश्वरनि गुन थानाय जायोनो। खालि बेल' नङा, जेब्ला जों बे दुब्रि हाग्रानि सोमोन्दै साइन्टिफिक नोजोरजों नायगोन अब्ला बेखौ मिथिनो मोननाय जायोदि बे हाग्राया सुबुंनि देहानि गोबां रग एबा बेमार आजारफोरखौ खारस्रांहोनाय जायोनो। सेथियाव बेयो जोंनि देहायाव जानाय ब्लाड सुगारखौ खम खालामनो हानाय गुन थानाय जायोनो। नैथियाव थैयाव नांनानै थानाय गाज्रि मैलाफोरखौ बे हाग्राया साफा खालामना होनो हानाय गुन थायोनो आरोना। आरो जेब्ला बबेबा जायगायाव माबा मुवाजों बौनानै थै बोहैयो अब्ला बे दुब्रि हाग्रानि देग्लिनायखौ फुननानै लायोब्ला बेखौ एबा थै ओंखारनायखौ थाबथा होनो हानाय जायोनो। आरो बेल' नङा, बेयाव गोबां गुन थानाय जायोनो, जायजों उदैनि माखासे रग यानि एसिडिटिखौ कन्ट्रल खालामना लाखिनो हानाय गुन मोननाय जायोनो आरोना। बे हाग्राखौ मिरगि बादि रगफोरनि थाखायबो आयुर्वेदिकआव बाहायनाय जायो होनना बुंनाय जायो। गोरलै रावजों बुंनो थाङोब्ला बे दुब्रि हाग्रानि गेजेरजों जोंनि देहायाव नांनानै थानाय गरमखौबो खमायहोनो हानाय जायोनो। जेब्ला माब्लाबा बांद्राय गरमनि थाखाय खर'खौ सानाय मोनो अब्ला देग्लिना खाफालाव फुनना लायोब्ला बे जेंनानिफ्राय बारग'नो हानाय जायोनो। गुबैयै बे हाग्रानि गेजेरजों आइजोफोरनि पेरियड प्रब्लेमखौबो थिग खालामनो हानाय जायोनो। आरो जायफोरा प्रेगनेन्सियाव प्रब्लेम एबा मिसकेरेज प्रब्लेमा खनले जाबाय थायो, बे बिथिङावबो बे दुब्रि हाग्राया मोजां खामानि मावनाय जायो होनना बुंनाय जायो आरोना। गोबां आइजोफोरा वाइट डिसचार्जनि प्रब्लेमजों फेस खालामनो गोनां जायो। बेबादि बिथिङावबो बे दुब्रि हाग्रानि गेजेरजों बे जेंनाखौ फोजोबस्रांनो हानाय जायोनो। लोगोफोर बे हाग्राखौ साधारन हाग्रा होनना सानना लानाया जोबोर गोरोन्थि। मानोना इसोरा जोंनि देहायाव गोनांथि जानाय गासै मुवा बेसादखौ बुहुमाव सोरजिना हरखादों, नाथाय जों बेफोरनि सोमोन्दै मिथिना मोननाय जाया। शास्त्रनि गेजेरजों बेखौबो मिथि मोननाय जायोदि बे हाग्रायाव देवी गंगाया जिरायना थायो होनना, जायखौ जों श्री गणेशनि अनगायैबो देवी दुर्गानि फुजायावबो बे दुब्रि हाग्राखौ बावनायखौ नुनो मोननाय जायो। लोगोफोर
नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव ओम नमः शिवाय लिरनो दाबाव मानोना बे गासैनिबो बिगोमाया खालि इसोरसि। गोबां साधु सन्यासिफोरा गावबा गावनि तपस्याखौ फुरा खालामनो थाखाय हाग्रायाव तप खालामहैनाय समाव गोबाव समहालागै जाया लोङा ध्यान खालामनो हानाय बादियै दिनैनि दिनावबो बे दुब्लि हाग्रानि रोसिखौ लोंनाय जायोनो आरोना लोगोफोर। बैसोर बायदि सुबुङा गावबा गावनि उखैनायखौ होबथानो थाखाय बे खामानिखौ मावनाय जायोनो। जेब्ला बे हाग्राखौ लोंनानै ध्यान खालामो अब्ला 24 दिनहालागै मोजाङै जाया लोङा ध्यान खालामनो हानाय गुन मोननो हानाय जायो होननाबो गोबां पण्डितफोरनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। लोगोफोर बे दुब्लि हाग्रानि सोमोन्दै नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो रोंगौथि मोननो हाबाय जानांगौ नङा होनबा? जाय हाग्राखौ जों आफा बोराइ बाथौनि मुङै दै गोथार खालामनायाव बाहायनाय जायो बेफोरबायदिनो बैफोरनि सोमोन्दै गोबांफोरा मोनथि मोनखायो जानांगौ आरो गोबांफोरा मोनथि मोननाय जायाबो जानो हागौ। लोगोफोर अन्नानै जायफोरा बेफोरखौ नंखाय सानो बिथांमोना जेबो नेगेटिभ कमेन्ट दा खालाम। मानो होनोब्ला गोबां नायबिजिरनायनि उनावसो बे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोनाय जादों। जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदों बिथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामलायनो दाबाव जाहाथे बेफोरनि सोमोन्दै खायसे मोनथि मोनै सुबुंफोराबो मोनथिनो हानाय जायो। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोब्बाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय।